बिफांनि बिलाइजों माने एम्फौ फिथोबा गुफुर हायो अजा माला हायखो हेलौ गाइस गुड मर्निं नायलांदो जों मोनसे बुस्थु लायनो थांदों माने एम्फौ लादों आरो जोंना आइया ओमफ्राय जोंना आइया इयो ओमफ्राय एम्फौ फिसिदों आरो दा एम्फौ फिसिनो थाखाय एम्फौनो फिथोब थोबहोनो थाखाय मोनसे हाग्रा लायदों हाग्रा लायनो थांदों बे हाग्रानि मुङानो जाबाय आसा बिफांनि बिलाइजों माने एम्फौ फिथोबा गुफुर हायो आरो मैला जाया आरो बे आसा बिफां लायनो थांगासिनो जों लायनो हाग्राबारियाव फुङाव मोसौ दोखांबाय मोसौ दोखांनानै थांगासिनो दङ अजा माला हायखो अजा मैया हायबाय आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम आं दा एम्फौ गोमोनखौ दा दिन्थिगोन जों दा बिलाइ लायनो थांदों दा बिलाइ लायनानै बिलाइखौबो दिन्थिगोन दा माखौ बुङो आसा बिफां दा गामि बिथोरनि सिनायना लादो लोगोफोर आसा बिफाङा माबायदि दा देखायगोन आं बुंदोंमोन आस्रा दंफांखौ मानो थाखाय लायनो हाय एम्फौ फिथोबखौ होनायखौ एम्फौ फिथोबखौ नायलांदो दायो जोदो माबायदि बेखौ आस्रा दंफांखौ बिदि मुथा खायो बिदि मुथा खानानै ओमफ्राय फिथोबखौबो नायनो माथो एम्फौ फिथोब होनो आस्रा बिलाइयाव होबा एम्फौ फिथोबा मोजां जायोनो बिलाइया राननो माथो एसे नै बैथिं फांखाखौ हगारबाय थादो हायखाबाय ओमफ्राय मा बिलाइ तितासाप मा एम्फौआलाय बिलाइ माबा गोमोबो जोंलाय नै तितासाप दंफांनियाबो साफा फिथोबा बे मैयानि थुबबाय तितासाप दंफांनि बिलाइनि बेखौ गोदोनिफ्राय लाबोबाय थानाय ओमफ्राय बे फिथोबा माबायदि ओंखारगोन बियो रुबाला बिदिनो ओंखारगोन आस्रा बिलाइयाव फाख्रा नुलायलायदों गाज्रियानो मोजां नुयोबा लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम एसेनोसै भिडिअआ बाय